गिबियाव साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बोसोर गोदाननि मुङाव बयजोंबो हेपि निउ इयार विश खालामबाय आरो बेजों लोगोसे आङो साफ्रोमबो आंनि साबस्क्राइबार नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों आरो जायफ्रा गोदान आंनि सिनायखौ नायजेनबाय नोंथांमोनखौ हामबाय होनदों। दिनैहाय आं जोबोद रंजानाय मोनदों। बे रंजानाया जाहैबाय आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो जोबोद इच्छा जादों। दा नोंथांमोननि अननाय आरो दुलारायनि दुरै आङो दिनै जोबोद रंजानायखौ मोनबाय आरो नैबे स्टेपसिम आङो सहैबाय। बेनिखायनो हामबाय होनदों आरो आङो गोबाव समनिफ्रायनो नाजाबाय थादोंमोन। गमामा नोंथांमोननि हेफाजाब, नोंथांमोननि अननाय, नोंथांमोननि अनसायनायनि जुगिदि आङो दिनैहाय बेखौ मोननो हाबाय। बेनो जाहैबाय आं दा नोंथांमोननो बेखौनो दिन्थिनो लुबैदों। बे जाहैबाय जिहेथु इउटुबाव गोबां मानसिया बेखौनो हास्थायो आरो हामफ्लायो। बेबायदिनो दिनैहाय इउटुबा आंनो बे बुस्थुखौ हरदों आरो दा बे बुस्थुखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो लुबैदों। बेयो जाहैबाय दा जिथु गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों बेखौ मोननो हायो इउटुबारफ्रा। दा बेबो नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबनि जुगिदिसो आं मोननो हादों। आं हारसिं मोनदों होननानै आं साना। नाथाय नोंथांमोननि अनसायनाय, नोंथांमोननि हेफाजाब, नोंथांमोननि अननायखौ मोननानैसो आङो दिनै बे बुस्थुखौ आं मोननो हादों। बेनो जाहैबाय दिनैहाय नैबेखौ आं मोनदों आरोखि। नैबे मिथिबायना? नैबे बेयो जाहैबाय गुगोल एडसेन्स। नैबे गुगोलनिफ्राय सफैनाय नै गुगोलनिफ्राय सफैनाय बेखौनो बुङो गुगोल एडसेन्स। दा बेवहाय आंनि नाम दङ। ओमफ्राय बेखौहाय आं दहाय लायदों आरोखि। दा आं लायनायखौ श' खालामाखिसै, आं जास्ट लाबोनानै नोंथांमोननो आनबक्सिं खालामनानै दिन्थिगोन आरोखि। बिनि सिङावहाय मा दङ, बेखौ जे इसेबां गोब्राब, इसेबां खस्थ' खालामनानै मोननांगौ मोनो। दा बिनि सिङावहाय मा दंमारो, मा दंमारो बेखौहाय नायनो थाखाय दा आं नोंथांमोनजों बेखौहाय अपेन खालामगोन। आं बेखौ आनबक्स खालामाखै, दा नोंथांमोननि सिगाङावसो आं बेखौ आनबक्स खालामगोन। मानो होनोबा बे जाहैबाय नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबनि जुगिदिसो आं बेखौ मोननो हादों नालाय। ओंखायनो माने आं नोंथांमोनजोंसो बेखौहाय आनबक्स खालामगोन आरोखि जयै। दा अब्ला जोङो खालामसै। नैबाव लिरनाय दङ रिमुभ साइट एजेस फार्स्ट। नै बेजोंसो रिमुभ खालामनांगौ जाहैदों आरोखि। दा नैबे ओरैबायदि बे खना मोनसे जिलायखाबाय आरोखि। बेबा लाबोयै बेसेबां गोबाव नांबोखो, बारा गोबाव नाङाखै। माने आं डिसेम्बर 23 थारिखआव एप्लाइ खालामनाय जादोंमोन। दा नै दिनैहाय सफैबाय। दिनैहाय जाहैबाय 3 थारिख। दिनैहाय मोनफैबाय आरो नैबे बुस्थुआ। बारा गोबाव नाङाखिसै उदाहरन हिसाबै। 10 दिन 11 दिन सिङावनो आं मोनफैनाय मोनबाय आरोखि। बेखौहाय थाबनो मोनफैबाय। दा बेखौ आं बक्स खालामसै आरोखि। सिङाव मा दंमारो, नैबे बिसिनिथो दं नालाय, नैबे साइडनि एड्सखौ आंहा बिसिनोसै आरोखि। आदसा मा दङ सिङाव बिसिनोसै आङो। बिसिनोसै सिङावहाय। आदसा नैबेखौ ओरैहाय बिसिनांगोन, ओरैबो बिसिबाय। ओमफ्राय नै ओरैबो साइडजोंबो बिसिनो दंबावदों। आदसा बेखौ बिसिबावनोसै आं। रिमुभ साइड, गासिबो साइड मोनथामजों बिसिनांगौनि माने जायगा होखादों आरोखि। बेखौ बिसिबाय आङो। दा बेवहाय नायनोसै आरोखि सिङाव मा दं। आदसा बेयाव जेबो गैया, नै प्लेनसो। बेवहाय दङ जास्ट नैबावहाय बेबायदि दं आरोखि। जेबो गैया बेवहाय। जास्ट नैबे नाम्बार दं आरोखि। नैबाव बेखौनो पिन होननानै बुङो आरोखि। गुगोल पिन होननानै बुङो। बेनो सफैदों आरोखि। बे नाम्बारखौ आङो होनांगोन आरोखि इउटुबावहाय। अब्लासो आंनियावहाय आर्निंआ स्टार्ट जागोन। आर्निंआ स्टार्ट जाबाय, अब्लाबो आं मोननो हायाखैमोन बे गैयिनि थाखाय। दा बेखौहाय मोननो हाबाय। बे नोंथांमोननि अननाय आरो जुगिदिनि थाखाय जाबाय। दा आङो नोंथांमोनजों बेखौ आनबक्स खालामबाय। दा मोनबाय। गमामा बेयो जोबोद रंजाथाव बाथ्रा जाबाय आरो आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होननायखौ दोनबाय आरो आसा खालामदों नोंथांमोना बेबायदिनो उननि समावबो आंखौ हेफाजाब होगोन, अनसायगोन, अनगोन आरो नोंथांमोना सापर्ट खालामगोन आरो नोंथांमोननि सापर्टआ आंनि थाखाय मोनसे थुलुंगा जागोन आरो बेबायदिनो आङो गोबां भिडिअसफोर लाबोनो हाबावगोन बेबायदि आङो मिजिंथिबाय आरो आङो जिहेथु मोजां सेटआप लानो हायाखै माखासे फाइनान्सियेल उसुबिदानि थाखाय दा माने आङो सिम्पोल मबाइलजोंनो आङो रेकर्ड खालामो आं बेखौहाय नोंथांमोना अलरेडि भिडिअ'आवबो गुबुन भिडिअ'फ्रावबो आं खोन्थाखाबाय अब्लाबो आङो बे फिसा जिथु आंनि मबाइल बेजोंनो आं रेकर्ड खालामो बेजोंनो एभ्रिथिं इडिटिं खालामो आरो बेजोंनो आङो दा नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनानै भिडिअ'फ्राबो बेजोंनो लाबोनाय जायो दा आङो गोदान सेटआप लानो हायाखै दा नोंथांमोननि अननाय आरो जुगिदिनि जुदि आं बेखौ मोननो हाबाय दा बेनिफ्रायनो जिथु आर्निं जागोन नोंथांमोननि अनसायनायनि गेजेरजों मददनि गेजेरजों बिनिफ्रायनो आङो जेन' मोजां स्टेपखौ लानो हायो आं आसा आरो खामना दोनबाय नोंथांमोनखौ बयखौबो जेन' अनसायो नायो आरो जायफोरा मोजां मोनदों जेन' साबस्क्राइब खालामालासिनो थाया बयबो साबस्क्राइब खालामलायो साबस्क्राइब खालामनायाव नोंथाङा जेबो खहा जाया साननो नाङा जे माबा मोनसे खहा जागोन जेबो खहा जाया नाथाय नोंथांनि बे मोनसे साबस्क्राइबा आंनि थाखाय मोनसे थुलुंगा जायो गिदिर थुलुंगा जायो बेनिखायनो आसा खालामबाय नोंथांमोना जेन' नायबायल' थाया जेन' साबस्क्राइबबो खालामो आरोखि
आरो बेल आइकनखौबो थुना दोनो आं आसा खालामबाय। आरो नोंथांमोना भिडिअसफोरखौ मोजां मोनदोंबा लाइक होगोन, कमेन्ट खालामगोन आरो हायोब्ला नोंथांमोना नोंथांमोननि वाट्सएप ग्रुपआवहाय बा माबा मोनसे ससियेल मिडिया ग्रुपफ्रावहाय शेयार खालामनो हागोन। आं बेखौनो आसा आरो खामना दोननानै नोंथांमोनखौ साफ्रोमजोंबो आखौ बोसोर गोदाननि मुङावहाय बयजोंबो आङो थेंक इउ लानो लुबैबाय आरो बोसोर गोदाननि मुङाव बयजोंबो गोजोननाय हामलायथिखौ दोननानै आङो बे समाव नैबे गुसुं भिडिअसखौ आं फोजोबनाय जाबाय। बयजोंबो गोजोनथोंसै।